नैबे बर'मानि कदमतलायाव 50,000निबो बांसिन सुबुं थुबुरमा लानानै जोङो मेल मोनसे खुंदों आरो बे हाबाफारियाव बिपिएफ हान्जाजों लोगोसे बिजेपिनि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो आथिखालाव बिटिसिआव बिपिएफ आरो बिजेपिनि जथाय मोनसे सरकार सोलिगासिनो दङ। जोंना थांखिया बेनो जे जोङो इलेक्सननि समाव रायजो राजाफोरनो गोबां खोथा होदोंमोन, लाइमोनफोरनो माने रांखान्थि फारसे जौगानायनि थाखाय साफ्रोमबो लाइमोननो 2 लाख 2 लाख थाखा होनाय। जोङो बेखौ अलरेडि रेडि खालामबाय। बे खोथाखौ जोङो माने फोरमायनो फैदों। 100 कौटि थाखा बाहायनायनि जिथु खोथा जों बुंबाय थादोंमोन आरो बिनि उनावहाय मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो देग्लाय मोनसे समस्थियाव 800, माने 833 मोनसे समस्थियाव जोङो टारगेट खालामदों। बेखौ जानुवारि दाननि लास्टिंजाय जोङो माने सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन खालामनो थाखाय जों बेखौ रेडि खालामबाय। आरो बिनि उनाव जोङो नैबे आइबिएस, गरिब मानसिफोरनि जिथु आइबिएस पार हेड 10,000, जोङो मोनसे समस्थियावहाय 1250, 1250 जोंनो जोङो होनो थाखाय बेखौ रेडि खालामबाय। बेखौबो सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन खालामगोन। हा पाट्टा होनायनि खोथा, बर' मानसिफ्राबो हादान ओनसोलाव गोबां माने रायजो जानाय दङ, माने बिथांमोननो जोङो हा पाट्टा होनो होननानै खोथा होदोंमोन। बेजों लोगोसे गुबुनारिफोर जायफ्रा मोनथावथाव नमसआव गोग्लैयो, हानि पाट्टा मोनथावथाव, बिथांमोननोबो हानि मियादि पाट्टा होनायनि खोथा। बिपिएफआ सरकार दानाया 2 दान जालांबाय आरो दिनै जोङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नैबे बर'मानि कदमतलायाव 50,000निबो बांसिन सुबुं थुबुरमा लानानै जोङो मेल मोनसे खुंदों आरो बे हाबाफारियाव बिपिएफ हान्जाजों लोगोसे बिजेपिनि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो आथिखालाव बिटिसिआव बिपिएफ आरो बिजेपिनि जथाय मोनसे सरकार सोलिगासिनो दङ। जोंना थांखिया बेनो जे जोङो इलेक्सननि समाव रायजो राजाफोरनो गोबां खोथा होदोंमोन, लाइमोनफोरनो माने रांखान्थि फारसे जौगानायनि थाखाय साफ्रोमबो लाइमोननो 2 लाख 2 लाख थाखा होनाय। जोङो बेखौ अलरेडि रेडि खालामबाय। बे खोथाखौ जोङो माने फोरमायनो फैदों। 100 कौटि थाखा बाहायनायनि जिथु खोथा जों बुंबाय थादोंमोन आरो बिनि उनावहाय मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो देग्लाय मोनसे समस्थियाव 800, माने 833 मोनसे समस्थियाव जोङो टारगेट खालामदों। बेखौ जानुवारि दाननि लास्टिंजाय जोङो माने सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन खालामनो थाखाय जों बेखौ रेडि खालामबाय। आरो बिनि उनाव जोङो नैबे आइबिएस, गरिब मानसिफोरनि जिथु आइबिएस पार हेड 10,000, जोङो मोनसे समस्थियावहाय 1250, 1250 जोंनो जोङो होनो थाखाय बेखौ रेडि खालामबाय। बेखौबो सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन खालामगोन। हा पाट्टा होनायनि खोथा, बर' मानसिफ्राबो हादान ओनसोलाव गोबां माने रायजो जानाय दङ, माने बिथांमोननो जोङो हा पाट्टा होनो होननानै खोथा होदोंमोन। बेजों लोगोसे गुबुनारिफोर जायफ्रा मोनथावथाव नमसआव गोग्लैयो, हानि पाट्टा मोनथावथाव, बिथांमोननोबो हानि मियादि पाट्टा होनायनि खोथा। आरो जानुवारि दानाव इडुकेसन डिपार्टमेन्टनि इएमआव अलरेडि दाख्लैबावै एसेम्ब्लियावबो फोसावखाबाय जे टेट कुवालिफाइड मास्टारफोरनि एपइन्टमेन्ट होनो थाखाय जोङो माने रेडि खालामबाय। आरो दा बेनि अनगायैबो जोंना थांखिया बेनो जे सान्थि भाबै जोङो बिटिसिखौ जौगाहोनो नागिरदों। गोबां माने बावहाय अनुस्थान प्रतिष्ठान लाबोनाय जागोन। आरो जोङो दिनैनि मेलाव दाख्लैबावै 29 नभेम्बर खालि जालांनाय जिथु जोंनि एसेम्ब्लिनिखौ माने सिफायनाय, इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो एबसुनि गोबां दैदेनगिरि एबसुनि फ्लेग लानानै एसेम्ब्लि सिङाव हाबनानै माखासे फरायसाफ्रा बेखौ सिफायनायनि सायावबो जोङो कन्डेमनेसन होदों। आरो बियो गणतान्त्रिक देशआव बियो थिग जायाखै। आरो एबसुनि मोन्थोरावथ' नन भायलेन्सनि खोथा बुंबाय थानाय जायो, सानफ्रोमबो सान्तिनि खोथा बुंबाय थानाय जायो, खिन्थु एबसुनि स्ल'गान होनानै एबसुनि फ्लेग लानानै जोंनि बिटिसिनि एसेम्ब्लि सिङाव हाबनानै जिथु माने दाङाबाजि खालामनाय आरो सिफायनाय, बेखौ जोङो गोथौ गोसोजों माने दुखु मोननाय फोरमायदों आरो कन्डेमनेसन खालामदों। आरो इन फिउचार जाहाथे बिदि खालामा, माने स्टुडेन्टफोरानो जोंनि फिउचार। दा स्टुडेन्टफोरा आङो सानदों बबेबा साइडआव माने मरेल बिल्डिंआव बिथांमोना लेकिं जादों नामा, बा सोरनिबा थुनज्लायनाय दङ नामा सिङाव, मानो बेबायदि खालामदों? दा बेबायदि खालामनाया थिग जायाखै। आङो बेखौ बिथांमोनखौ खावलायदों, स्टुडेन्टफोरा गावबा गावनि फिउचार केरियारखौ लानानै जाहाथे सिरियास जायो, गावनि केरियारखौ लानानै सिरियास जाथों। आरो आङो गोबां समाव बड'लेण्ड इउनिभारसिटि, सिआइटि। बा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज बा गुबुन गुबुन जिल्लानि कलेजफोरनि स्टुडेन्टफोरा जेब्ला चिफ सारनि खाथियाव फैयो, एडमिसननि थाखाय आं गोबां हेल्प खालामनानै होनो मोन्दों। एडुकेसनेल एक्सकारसननि थाखाय स्टुडेन्टफोरखौ आं गोबां हेल्प खालामनो मोन्दों। आरो दा जोङो सरकार हिसाबै बे जोंनि दायथ', जों खालामखागोन, इन फिउचारबो खालामगोन। दा आंनि खोथाया बेनो जे केरियार दानायाव जाहाथे स्टुडेन्टफ्रा गोसो होयो। जोंहाबो बयहाबो सेन्टिमेन्ट दं। जोंनि बिपिएफनि बुंनायनि स्पिरिटआ जाबाय, एसटिखौ होयोब्लाबो जाहाथे बर' जाथिया जेबो खहा जाया, बर'जों लोगोसे जोंनि आसामाव थानाय गुबुन गुबुन एसटि हारिफोरा जाहाथे जेबो खहा जाया, बेखौसो जोङो बुंबाय थादों। आरो एसटिखौ होनो होनब्लानो होनो हाया, जानो होनब्लानो जानो हाया। गभर्नमेन्ट अफ इण्डियानि RGI, register of general इण्डियासो बेखौ माने डिसिसन लागोन आरोखि। दा जों होनोबो हाया, जों बेखौ होबथानोबो हाया। दा बियो माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो मेटार जाहैबाय। दा बेनिखायनो बे खोथाखौ लानानै जोङो बयबो गोथौयै सानलायनांगोन।